बुलु दं मानाव मा बुलु दं बेयाव फाखनाखौनि खानायखौ बोलु होनो बियो एम्फौ सानो नोंनाव गैया बोलु नोंनाव गैया मा दंना गैया नायनो आया बोलु गैया मानाव दंना गैया मानाव गैना गैया बोलु हो दङ मानाव दङ नोंखौ अरबा बोलुआ अरबा अरजानो बोलुजों अरजानो अरजाया नोंखौ अरहोनो नै बारा बुबु जाबाय थाबा बोलुआ अरगोन जागोन हो आं थगायदों आं थगायाखै माव ओहोलै थगायाखै मा थगायाखै नों बाबानाव सोंल' नोङो दा बाबा फन हरबा सोंल' नोङो बारा बुबु जाबाय थाबा बे फाखना खंनि बोलुआ अरो बिनि बोलुआ मानि बिनि बोलुआ अरगोन नोंखौ नोंनो अरहोनो नोंनो अरनो नों बुबु जाबाय थागोन नोंना बोरै बोलुआ बोरै नोंना गैया मा गैया ना रमाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग टु सोनथामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजेयाव फरवार्डनाय महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सफोरा जोबोद सेलेमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो दिनैसो गानबाय आरोना आङो फुजिनिफ्राय लाबोनायखौ हिल'रिटिसनिफ्राय लाबोनाया जेरावबो खामानियावनो गानाखैमोन ओइ भिडिअ खालामनायावल' एसे गाननानै देखायनायमोन आरोना स' मा गाननो मा मानो उदै गेन्द्रिखायनो एकदम जेबो गानबाबो समायला आरोना सोनाफोर ओरैबायदि बारा मोनथारबाय आङो जानाय नंला आं बिदि थाजाबाय थाला होमब्लाबो दिनै गानबाय आरोना आंनि गेन्द्रिबाबायनि आयौ गैलाहाय मोनसे थिंख्लिखौ खानो लानाय बायदि आरोना आं रावखौबो बेजाथि खालामा आंखौनो आं होननानै लायो आरोना गेन्द्रि नालाय गेन्द्रि आरो सनाफोर थांग्रोनोसै हाइलरि ब्लग्सफोरबो दं आरोना बिसोरबो बिमा फिसा साथाम जोंबो बिमा फिसा साथाम सोर नायलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो डाइरेक्ट मेलायाव फैनानै सिदा बिमाखौ दर्शन खालामसै होननानै जों आवगायबोबाय आरोना नै ओमफ्राय सासे सुबुङा एकदम फुराना न'नि फुथुलाखौ लानानै फैखादों ओरैबायदि मिनिथावखा गस्ला बोराय गानलायनाय फुथुला आरोना नों खिनानै फैदोंना दुगैनायनि उनाव नोङो नों मन्दिराव हाबा आं ना जादों ओमफ्राय नों जाया ना जादों नों मानिया जायाखै केमेरा हमग्राया थारमाने फिसालामोन आरोना ओमफ्राय बे हाइलरि ब्लग्सनि फिसाजो आबैजों रायज्लायबाय थादोंब्रा नों खिनानै फैदों नामा ओंखायनो मन्दिराव हाबाखै नामा ना जानायखाय मन्दिराव हाबाखै नामा होननानै बेनाव सोंगासिनो दंमोन आरोना मानो होनबा आं दाखालि खेबसेनियावहाय आं खिनानै फैदों बाबा मन्दिराव हाबथ'ला होननानै बुंदों नालाय बेखौनो बेस्रा बिब'खौ बिदि सोंगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय आं दर्शन जानो फैदों नालाय सोनाफोर बिमाखौ एसे गुगुरु फुदुंनानै लाबाय आरोना ओमफ्राय फिसाजो आरो बिसिनि दानि रायलायनाय भइसखौ आं दानासै आरोना होनो लुबैनानै होबाय बिसिनि सोंलायलायनायखौ ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोननानै होदों आरोना एकदम दिनैसो दर्शन जानो मोन्दोंना आङो कालि फुजा दाख्लैनिफ्रायनो जेबो दर्शन जानो मोनाखैमोन दांखोखौनो फोथा लानानै एसे बिमानाव थिं बाजारनानै ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय बिमाखौ एसे खाथियाव भिडिअ खालामफैबाय आङो मानो होनबा दाब जायगानि मानसिफ्रा नुवाखैना माबायदि मुरथि जोंहा माबायावहाय क'क्राझार टाउननिहाय ओंखायनो एसे शेयार खालामबाय आं सोनाफोर एकदम लिटिल साबसक्राइबार लोगो मोनदों नै मन्दिराव आरोना एकदम आंखौ नुनानै बिसोरा भिडिअ खालामग्राया होनगासिनो आरोना मा नाम सोना मा नाम बैथि बसुमतारी ओमफ्राय बबे स्कुलाव फरायो सानग्रिलायाव ओमफ्राय मालाबा आंजों लोगो मोनबा रायलाय दे आयंसो जागोन आं नोंसोरना आगै फिसाया बया दङ बिमानिफ्राय ओंखारनानै एबारना बाबानाव थांनोसै एसे बाबाया जोंहा ओरै जेला बाबानि फुजा बाबायाव जायगा थोलायलाया आरोना ओमफ्राय रुमनिफ्राय फैनायाव खानाय हगारस्रोलायनानै फैदोंमोन मानो होनबा इसोरनाव एसे खानाय हगारनानै खुलुमनांगौ होननाय नङा होमबा एबारना गरमा थानो हाला थिखिनि बिन्दायाव थांफिनबाय आंनि आसलि रुपाव आरोना सनाफोर बेनिफ्राय दख'ना फास्रा सेट गानलांबाबो नै आंना दसे उनावनो फास्राया गोदोनायावसो फिउ आरोना नुवाखै बेसे दिगदार बोबाव स्टाइल बरहा फास्रा लानो ग्लोम ग्लामनो फिउ गोदोनायाव
एसे हाबखौ थांलायबाय ओमफ्राय आंखौ सासे बिथाङा रायदों गेजेर गेजेर हाबखौ थांनो मा मोजां मोनो ओमफ्राय एसेयावनो हालिर ब्लुसआव बिराद रायदों आरोना आङो मिनिबाबो रायदोंमोन आङो मानो होनबा जमा फैनानै लोगो लाखानाय सानसे सिगां आगोलाव एकदम हारसिं फैग्रोबावदों बियो अबेबा खामानियाव फैदोंमोननो ओमफ्राय हाबलांदों आरोना ओमफ्राय दिनै आङो ज' थांनांगौ थ' होननानै एकदम होनबाय आरोना मानो थांग्रोनांगौ नोङो दाख्लि ज' थांनो होननानै रायज्लायखाबाय होननानै लेंनानै लाबोदों बेखौनो मिनि रायबाय थादों आरोना आङो नुनायावलाय मोजां नुजोबो नाथाय आङो बायनो एसेबो गोसो जाला बायनानै ओमफ्राय गाननायबो नंखाया नालाय ओंखायनो बायलाबो आरोना ओमफ्राय ओरैनो मेलायाव फैबाय नालाय बेरायबाय नालाय एसे नायफालांबाय आरोना मानसिफोर बायनायफोरखौनो मोजां मोनो आङो नायनोनो ओमफ्राय नैबे नागिनखौ फिसाला लानो दावराव आरोना फिसाजोआ ओरैबायदि गाबख्रावनाय बेखौ नुनानै दांनोनो होआखै आरोना ओंखायनो भइससो होनांबाय आङो ओमफ्राय नै माखौ दांलायखो जोंहा फिसाजोनो मा बियो मा मायो खेवदो नायदो मोजाङै नाम लिरलायनानै होबाय आरो बियो ना एकदम लाथारसिगौलाय लानोसै मोनसे जों हाला 50 रांनि औ ओमफ्राय जोंहा नै छैया लाबाय सिन्था गैला छैया नामा माबानो जागोन आइफन 50 प्र मेक्स दान्दिसे उनावनो आखाइया बिराद रुवायबायना स्राय माबायसै आरोना नै बोबाव दख'ना फास्रा सेट सनाफोर ओंखायनो बासो गारग्रा जाबाय आङो बिसोराबो हनै बामजानाय खेलासो आरोना फैयाबा फैथाव जायासो नाथाय एसे देखायफैनोबो लुगैयो नालाय माबायदि नायनोबो लुगैयो ओंखायनो एकदम फैथारबाय आरोना दखानाव फोनै थांखादों लांनो दोरखार गैया गासिखौबो आखाइया बजाय खालामदो आरो गैलाहाय फिसाफ्रा खनोल' गैलाहाय आलथा फोनो समाय गैला एबार ना मन्दिरनि खाथि खालानिफ्राय ओंखारनानै नै एसे दावखोबावबाय जोङो खोला फारसेनि लामाजों बै फारसेनि ट्रेन्सपर्ट खाथियाव दावदै खेलाबो जादोंमोननो साननैसो बेखौसो दंबावो नामा होननानै एसे नायस'नो फैदोंमोन आरोना ओमफ्राय सनाफोर गैलामोन मा खालामनो दसेनो हुलुस जानानै जोबदों खोमा सानसे सिगांनो माथो एक्सप'बो जाखुनानै दंलायलायो नै मोनथिबावाखैसो हौ फैबाय नालाय फैबाय जोबनो लागानि मा एक्सप' मा टेक्सप' गासिबो एसे हाबलांसै अन्थावा मोनथियानोमोन आङो एक्सप' जादों ना मा जादों एसे नायदिंलांसै हा दिनैनो जोब्बाय लांदो होनगासिनो दं बेस्राफोर बेफोरसै मेलायाव जादों बेफोरनो गासिबो इडलि दसा फसा माबा माबिबो दं आरोना नांलिया दे बबे जरावमोन बेलाय लामायानो लाजायानो गोजौ गाहाय थैनो सां ओरैनो खोबनायखायसो खोबनाय थाबायाबा थाबाय जालासो 250 होनदोंमोनहाय आं फुथुमलाहाय आखाइ जायगा गैला आं बिदिखौसो फुथुमनो मोजां मोनोमोन खट गिदिर 250 होननायखाय बाग्राय फैथारदों नामा जोंलाय 50 थाखानि जायोथ' लाजायो लाजायोमोन लाजानायालाय 50 सामस नायदोंमोन आंबो फाथ्लाथार 50 थाखा नालाय 50 लांबा लांनानै ग्रोब जायाबा सानबाय आंनि सारायाव नै जानाय नङा खोमा एसे फिसाद्राय जागोन आं सारायखौ लाना फैनांसिगोन साराय बोरायखौ ओमफ्राय नै मणिपुरनिफ्रायबो फैदोंमोन आरोना बिदिनो फास्रा आरि ओमफ्राय नै बिदि सना रुफा आरोखि दालाय जों मणिपुर होननानै गानलाबाया एसे थाबबो फुराना एसे जोरोबो ओमफ्राय सोरखौबा होननाय खोनाबाय है दाम लाथारदों बिसोर दाम बुंथारदों होननाय लोगो दांफा लानो सानदोंमोन नमस्कार आरो चेक करतो लाइटारसो लानो मालाया मा लायो आंहा नै गेस लाइटारा आंहासो बाम नांबाय ओमफ्राय नै फिसानि माबाया आं हाला भगबान मेला जलसे ना दे मा लाखो सनानि सामस ओमफ्राय 50 आं मोनसे खोथाखौ बुङो दाख्लै 100खौ नोंथांमोना मिनिगा जेना 50 होननानै जोंखौ मोनखागोन आरो ना बासि जौ रोसि लोंनो आं थांबा आंबो मोनलोंगोन गाइसमोन फैया फुरा 50 आयु Kiki mas paisel. Hello. Kiki mas paisel. Ay, salay pure
बोराय बुरै बारा फुरथि खालामजाला गाज्रि नुयो मालाय सेस बिदिनो जानाय 50 आंहा दाख्लै 100 बुथुमखांबायना दिनै जायगा गैला फैसा गैला एखमबा फैया बियो एखमबा फैया एक्सपर्टनिफ्राय ओंखारसै सोनाबाथ' उखैबाय आदार जाहैनोसै मा मोनो बेयावलाय एगरल थेगरल मोनना मोनाबा मोनोनो थ' हाबदो ओमफ्राय फिसाखौ बानाय ओरैबायदि फाफ्लि साबायना नों मालाय लर मेला गिदिंनाय बानानै आयौ फाग्लासो बिदि खस्थ' खालामनाय मेलायाव फैयोहाय गोदाव सोरावनो नर्मेलि बेफोरखौनो जाबाय बेफोरनो खाबा दखानावनो सोरबा चावमिन सोरबा भेलपुरि माबा पुरि बेखौनो जानोसै ओमफ्राय क'क्राझारनि जुलाफि खनसेबो जानाय जायाखै आरोना दाख्लैबोथ' लांनाय जायाखै बिमादै फैखालि ओमफ्राय दुर्गा फुजा लोखि फुजायावबोथ' बेयाव गैखायानोमोन आङो थ' दासो जानोसै आरोना फैबाय नालाय आरो माथो गुदुं एसे लानानै थांसै जुलाफि आधा केजि बेनिफ्राय ओरै खाथा निमखिखौबो एसे लाबाय साखि नायलायनानैसो लायो आरोना गोदो सिख्लायाव लोखि फुजायावबा एकदम हानैनो जि जाखायोमोन जोङो बेनिफ्राय दाबो बे हुदायानो खाराखै एसे फ्रियाव मोनबा मोजां मोनो नालाय लानाय फावैनो साखिनायबासो मिथियोना गोथाव नंगौना नङा ओमफ्राय नैबे खाथा निमखिया जि गोथावमोन आरोना बेखौबो लादों आङो फवासेनो ओमफ्राय बिस्राबो लांखानाय दंमोन लायासै लाबाबो थोआ जाबाबो थोआ होननाय बायदि नै पक'रा गुदुंखौबो एसे लांनो होननानै जोङो बायफैबाय आरोना पुलिस स्टेसन खाथियावनोखा मेन बाजार गावनि गारि दोननायखौनो बावलायलांबायसोमोन आंहा नै उल्था मोखां खालामनानै दोनखादों इसोर प्रभु पार्किं लाया मा लाया आरोना गिलुं आंबो थांसै एफाजोंनो लामानि मैगं बाजाराव सेरसे लांखानोसै सामब्रामखौबो आलुआलाय मादै गैला बेहा ओमफ्राय 40 आयौ ओमफ्राय 80 मोनगोन आं ओमफ्राय बे सबाय बिमायालाय मादै 20 थाखा मोनसे हरदो टमेट'बो लांसै जाबाय बेखौ एसे लाबाय खनसेनो फैखानानै लांफायाबाथाय आरो फैबावनांगोनसो ओंखायनो गुगु गागा न'आव मोनफैफिनबाय जोङो थफ्ला नायदो आयै इसोर लास्ट ना भिरानो जामारदों ओमफ्राय नै रुममेट जोंनि रुम खाथिनि आब'मोना दासो थांदों आरोना जों सफैलायबाय 8:30 जाबाय ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मिनिनानै जाय नुफ्राङो बेनो मिनियो नानिनि फुथुलाखौ आरोना बेखौलाय बायखो ना अबेबा मोनखो ना न'निफ्राय लाबोखो होननानै सोङो आरोना बयबो ओमफ्राय सोरबा भिडिअ नायग्राफ्राथ' मोनथिबावबाय बेखौ आं भिडिअ देखायदोंमोन ना मैया ना मालाबा बेखौ नुबावनानै सिनायबावबायसो आरोना बेखौसो लाबाय थायो नोङो होननानैलाय मा नांगौ मा सना फुथुलाया माबा आगैनि नेमखिखौ खोनानै होलाय फुथुलायाबो जोंना मेला थांफानो मोनो आरोना दे गोजोन मोनबोबाय बिमाखौ दर्शन खालामनानै फैबाय बेनो आसलिमोन आंना ओमफ्राय सेकेन्ड आसलिया जाहैबाय मैगं थाइगंमोन ओमफ्राय थार्डआव दंमोन जाहैनाय आरोना दाख्लै जानाया मोजां जायाखै दाबो जानाया मोजां जायाखै सान्थि बहाथो मोननो सोरबा लाथ'ग्रा गैया माग्रा गैयाबा सान्थि मोना जानाया बिराद लेथेर जायो आं बालायलाङो आरोना उखैदोंमोन थांदोंमोन आं लाबोनानै जाफैनोसै होनदोंमोन आरो बिदाया दखानावनो जानो दावराव आरोना उफाय गैया बिमा बुरैनि जिबन बेनिफ्राय सनाफोर दहाय पक'रा लाबोनाया दहाय सानसुनि दालि दंखायोना बेजोंसो जानोसै आरोना दालि ओंख्रि पक'रा भाजा जेबो एवनो एनार्जि गैला संनो एनार्जि गैला फाफ्लिया ओरैबायदि साजोब्बाय आरोना आंना अराय सम बिदिनो थांलायबाय आबैजों मादैया जुलाफि जानो नामा सोंहैलाय जागोन होनबा लांफैनोसै दे लाबोखादों होननानै बुं जुलाफिखौ आं 1/2 केजि लाबोखादों नालाय आं बिसोरजोंबो राननानै जानो मोननै होननानै लाबोखादों ओमफ्राय टिम मोनसेयाथ' मालाय दासो ओंखारलांबायानो नायनोसै र' दा नो आबैजों मादैनो हैनानै फैथां जेबो नङा माबा खाथा निमखिबो एसे दङ मादै बेखौनो दानना मोसारायबा नोंहा मोसादों मा जुम नोंनालाय बोरा नोंना बेथ' नानिनि मोसानाया जोंना खय खदै जाजोब्बाय दा आंहासो कपिराइट फैलायलांसिगोन मेगदनजोंहाय न'आव फैस्लाबोन इसेबाय हासुबाय हनै फैनायावहाय दाइपार गानाखैमोन ओमफ्राय गावनिखौ देखायाखैनो आयै स्पिना दाखाय थांगासिनो बे मोनसे ओमफ्राय दा बिखौ फिजोंलाय बेखौनो 80 थाखा लाजाबाय थगायजाखो ना माजाखो ओमफ्राय दाखायनो बेखौ 50 थाखा आं हालासो बेखौ दे 120 थाखा होनदोंमोन जि रोनावलाबायो ओरैनो आयौ दोनदो आरो जेबो दाबिथार जोंना
हे गैला ओमफ्राय सिनाफोरा आरो माथोबाव बिमा फिसा साथामजोंनो एसे बाब्राबबाय जोङो आइफन 15 प्र मेक्सजोंहाय बिफाया गासिबो मोनसेबो मेलाखौनो मोनफैयाखिसै नालाय एसे दुखु मोनबाय बिदिनो एसे गायके पानबोला रसबाला बेजों मोसाबाय आरो बेनिफ्राय आरो ब्लग्सखौ आं गोलाव खालामला मेलानि ब्लग्स बेनोमोन दा दोनथ'नोसै सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ सो माच